जों दिनै बड'लेण्ड बुब्लिनि चेनेलजों देखायनो लागोन उन्दै फंबाय। बे उन्दै फंबाया उन्दै समनिफ्रायनो गोबां खाम दामनायनि रोंगौथि दं। बे रोंगौथिखौ जों बड'लेण्ड बुब्लिनि चेनेलजों दिनै देखायनो। फंबाया बबे समनिफ्राय खामखौ दामजेननाय आरो सोरनिफ्राय थुलुंगा मोननानै रोंनाय? आं क्लास 2 निफ्राय दामबोदों, ओमफ्राय आबैया आंखौ थुलुंगा होबोदों। फंबायनि रोंगौथिखौ जों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों देखायनो आखायाव लाबाय। खुलुमबाय। आं दा गानगा बोनाय दामनो नागिरदों। गोरोन्थि जायोबा निमाहा हो। दामदो दे जागोन। दामनो आखायाव लाबाय। खामनि बला मोनबेसे? गासै 9था। बेफोरनि नामफोरखौ बुंनो हागोन नामा? दा, गुम, तां, थ्रा, गुम, दाल, दौ, मोन, फै, फा। आरो दामनानै खोन्थानो हागोन? दा, गुम, तां, थ्रा, गुम, दाल, दौ, मोन, फै, फा। फंबाया खामखौ दामनानै माबायदि गोजोननाय मोनो? आं बर' फिसा, ओमफ्राय आं गावनि हारिमुखौ मोजां मोनो, ओंखायनो खाम दामनो मोजां मोनो। बे फोरोंगुरुआ साबेसे? साथाम। सासेया जाहाबा, ओमफ्राय सासेया आदि गपाल सरगियारि, ओमफ्राय सासेया आदि अनसुमै नार्जारि। फंबाया हारिमुनि दा सोरजिनाय कालचारखौ दामनो हागोन नामा? हागोन।